गिबि गिबियावनो गासै JSP Advice T65 चेनेलनि फोलेरनिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेसियेलि इउटुबारफोरनि सायाव बेस खालामनानै आं सावरायनो नाजानाय जादों। सासे मोजां इउटुबार जानो थाखाय मा गुन थानांगौ आरो सासे मोजां इउटुबार जानो थाखाय इउटुबा होखानाय माखासे गाइडलाइनफोरखौ माबोरै फल' खालामनानै मानिनानै सोलिनांगौ आरो बेफोरखौ मानिनानै सोलिनो हायाब्ला जों सासे टप आर्ट इउटुबार महरै गावखौनो सिनायथि हानाय नङा आरो बेबादि सुबुङा इउटुब चेनेल खुलिनानै गावखौनो फुलि एस्टाब्लिश खालामनो नाजाब्लाबो बेफोरबायदि सुबुङा बे इउटुबनि होखानाय माखासे गाइडलाइनफोरखौ मानिनानै जुदि इउटुब चेनेलखौ सालायलांनो हायाब्ला बिथांमोना मोनसे समाव गोबां प्रब्लेमजों फेस जानो गोनां जागोन आरो जोबथा बुब्लियाव बिथांनि चेनेला डिसेबल थामहिनबा बन्दबो जाहैनो हानायनि लामा फैयो। बेनिखायनो इउटुब चेनेल खुलिनाय लोगो लोगोनो मोनसे खोब नेमखान्थिखौ फालिनानै गावनि चेनेलखौ मोजाङै सालायलांनो गोनां जायो। दा सासे मोजां इउटुबार जानो थाखाय इउटुबनि मा गाइडलाइनखौ मानिनांगौ आरो इउटुबाव माखौ खालामोब्ला नोंथांनि इउटुब चेनेला जानो हायो एबा इउटुब चेनेला सोलिया जानो हायो एबा जोबथा बुब्लियाव नोंथांनि चेनेला बन्द जालांनो गोनां जागोन आरो बेफोर माखासे गाइडलाइनफोरखौ नोंथाङा मिथियाब्ला इउटुब खुलिब्लाबो मोनसे समाव माखासे प्रब्लेमजों फेस जानाय लोगो लोगो नोंथाङा जोबथा बुब्लियाव लोरबांथि जागोन आरो लोरबांथि जानायनि उनाव नोंथाङा जा प्लेटफर्माव फैनानै गावखौनो सासे मोजां राफोद इउटुबार जानानै समाजनि गेजेराव गावखौ दिन्थिनानै समाजनि माखासे गालाय गुजाय माखासे जेंनाफोरखौ समाधान खालामनो थाखाय आरो गावनि इउटुब केरियारखौ लांनानै सासे राफोद इउटुब चेनेलनि बिगोमा बा इउटुबार जानायजों लोगोसे गावनि रांखान्थि हालोदखौ माबोरै राफोद खालामनो हायो बिनि सायाव नोजोर बोनानै खामानि मावनो गोनां जायो। दा आङो स्पेसियेलि आं बे भिडिअखौ जायफ्रा इउटुब चेनेल खुलिनानै रां खामायनो लुगैदों थामहिनबा जायफ्रा इउटुब चेनेलनि माखासे नेमखान्थिफोरखौ मिथियाखै खालि इउटुब चेनेलखौल' खुलिगासिनो दङ आरो इउटुब चेनेलाव मा गुन थानांगौ आरो मा खामानिखौ मावोब्ला इउटुबा होबथायो दा बेफोर गाइडलाइनफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामाबासिनो फारि फारि जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। दानिया आङो साम इम्पर्टेन्ट गाइडलाइन अफ दि इउटुब चेनेल इउटुब चेनेलनि माखासे गोनां गाइडलाइनफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायनो नाजानाय जादों। सेथि, हेड स्पिच मुगैथाव राव। हेड स्पिच थामहिनबा मुगैथाव राव बाहायनायनि जानथायाव नोंथाङा थानांगोन। नैथियावनो प्रेडाटरि बिहेवियर लुथिनाय एबा सेटलाब बोदलाब आखु नोंथांनि चेनेलाव मालाबाबो बाहायनो मोना जायखौ बुङो प्रेडाटरि बिहेवियर। थामथि, ग्राफिक्स भायलेन्स माने गिलु बालु नक्सा एबा सावगारिजों फोरमायनाय गिलु बालु जाथायफोरखौ नोंथाङा थैलालालि माबा मोनसे कमिउनिटि गाइडलाइननि बेरेखा माखासे नक्साफोरखौ नोंथांमोना बावहाय दिन्थिनायनि गोजानाव थानो नांगोन। ब्रैथि, मेलिसास एटेक थामहिनबा हिंसाखुरिया एबा मेगन गोसा गाग्लोबनाय। दा बेफोरनिफ्राय नोंथांनि इउटुब चेनेलखौ जानथायाव लाखिनो नाजानांगोन। मालाबाबो नोंसा हिंसाखुरिया मेगन गोसा सोरखौबा गाग्लोबनाय बा गाज्रि सोदोब बाहायनायनि सायाव नोंथाङा जानथायाव थानो नांगोन। बाथि, एन्ड कन्टेन्ट डेट प्रमोट अर डेन्जारास बिहेवियर इज नट एलाउड अन इउटुब। थामहिनबा नोंथांनि कन्टेन्टआव खहा गोनां गिलु बालु आखुथायफोरखौ इउटुबाव प्रमोट खालामनो होनाय जाया। जेरै गाहायाव होनायफोरा गोसोआव लाखिथावना बेखौ फालिनायाव नोंथाङा फेलें खालामोब्ला माब्लाबाबो सासे दावगासार इउटुबार जानो हानाय नङा। दा बे
बैफोर माखासे गाइडलाइनफोरखौ नोंथाङा मानिनानै सोलिनांगोन। जेरै हार्मफुल अर डेन्जारास कन्टेन्ट पलिसि, मालाबाबो नोंथांनि कन्टेन्टआव, नोंथांनि चेनेलाव गिथावना आरो खहा जानाय कन्टेन्ट आयदा नोंथाङा लाबोनो हानाय नङा। बेनि उनाव भायलेन्स अर ग्राफिक कन्टेन्ट पलिसि, सिगाङावनो आं सावरायबोदों गिलु बालु सावगारि एबा नक्साजों फोरमायनाय राव, बेफोरनिफ्राय जानथायाव थानो नांगोन। भायलेन्स क्रिमिनेल पलिसि आरो उदखारि बा क्रिमिनेल कन्टेन्ट नोंथाङा मालाबाबो लाबोनो हानाय नङा। बेनि उनाव दङ हेट स्पिच पलिसि, मालाबाबो नोंथाङा मुगैनाय बा गाग्लोबनाय, मालायनि इनाय बायदिसिना सोदोब बाहायनो मोननाय नङा। आरो बिनि उनाव दं हेरेसमेन्ट एन्ड साइबार बालिं पलिसि, नोंथाङा मालाबाबो हेरेसमेन्ट जानाय बा साइबार बालिं पलिसिखौ नोंथांनि इउटुब चेनेलाव बाहायनो मोननाय नङा। स्पेसियेलि जायखौ बुंनाय जायो साम इम्पर्टेन्ट गाइडलाइन्स अफ दि इउटुब चेनेल। दा गोजौआव मख'नाय सावरायथुननि जै माखासे खोथाफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। बे सावरायनायनि माखासे आयदा बा पइन्टफोरखौ नोंथाङा गोसोआव लाखिनानै नोंथांनि इउटुब चेनेलखौ मोजां रोखोमै बाहायलाङोब्ला नोंथांनि चेनेला मालाबाबो डिसेबल जानाय नङा, नोंथांनि चेनेला मालाबाबो बन्द जानाय नङा। नोंथाङा सानै हयै बे माखासे सावरायबोनाय आयदाफोरखौ गोसोआव लानानै नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेलखौ एबा नोंथांनि केरियारखौ बेफोर नेमफोरखौ फालिनानै जुदि सोलिलांनो नाजायोब्ला नोंथाङा सानसे समाव सासे दावगासार इउटुबार आरो राफोद इउटुबार जागोन आरो समाजाव गावखौनो सासे राफोद इउटुबार दिन्थिनानै सासे दोहोनि सुबुं आरो सासे मुंदांखा गुनि गियानि सुबुं हिसाबै गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो। मानोना इउटुबा मोनसे ओरैबायदि प्लेटफर्म जायखौ नोंथाङा साख्रि बाख्रि बिजनेस मावनानै जाखिनि थाखाखौ खम समनि गेजेराव आरजिनो हायो, सासे मोजां इउटुबार दा सासे बिजनेसमेन, सासे कर'रपति जानो थाखाय बारा गोबाव नाङा। मोजां कन्टेन्ट लाबोनानै रायजोजों अनसायजानाय, मोजां कन्टेन्टफोरखौ लाबोनानै रायजोनि गियान होनाय आदब खायदाफोरखौ लाबोयोब्ला नोंथांनि चेनेला थाबैनो ग्र' आप जागोन आरो थाबैनो ग्र' आप जानाय लोगो लोगो नोंथांनि रांखान्थि हालोदाबो जौगालांगोन आरो नोंथांनि गियान आरो आखल आखुनि गेजेरजों कौटि बा हाजार रोजा सुबुंफ्रा गोबां गियानखौ नोंथांनि चेनेलनि गेजेरजों मोनदांनो हागोन। दा आङो जोबथायाव फिन नोंथांमोननो इउटुब चेनेलनि माखासे गाइडलाइनखौ आं नोंथांमोननो फिन गोसोआव खोलैफिननो थाखाय आङो बेफोर पइन्ट्सफोरखौ नोंथांमोननो फोरमायथिफिननो नाजादों। सेथियाव हेट स्पिच, मुगैथाव राव। नैथियाव प्रेडाटरि बिहेभियर, लुथिनाय एबा सेटला बोदलाब आखु थानो मोननाय नङा। थामथि ग्राफिक भायलेन्स, गिलु बालु नक्सा एबा सावगारिजों फोरमायनाय थानो मोननाय नङा। ब्रैथियाव दङ मेलिसास एटेक, हिंसाकुरिया एबा मेगन गोसा गाग्लोबनाय। बिनि उनाव दङ बाथियाव एन्ड कन्टेन्ट डेट प्रमोट अर डेन्जारास बिहेभियर इज नट एलाउ अन इउटुब। थामहिनबा खहा गोनां गिलु बालु आखुथायफोरखौ इउटुबाव प्रमोट खालामनो होनाय जाया। जेरै गाहायाव होनायफोरानो गोसोआव लाजाथावना गोजा। बेफोरखौ फालिनायाव नोंथाङा फेलें खालामोब्ला माब्लाबाबो सासे दावगासार इउटुबार जानो हानाय नङा। जेरै हार्मफुल अर डेन्जारास कन्टेन्ट पलिसि, बेफोरखौ बाहायनो मोननाय नङा। बेनि उनाव दं भायलेन्स अर ग्राफिक कन्टेन्ट पलिसि, गिलु बालु नक्साजों दिन्थिनाय माखासे गिलु बालु सावगारिफोरखौ नोंथाङा लाबोनो मोननाय नङा। बेनि उनाव भायलेन्ट क्रिमिनेल पलिसि थानाय माखासे कन्टेन्टफोरखौ नोंथाङा लाबोनो हानाय नङा। बेनि उनाव दं हेट स्पिच पलिसि, मुगैनाय बा गाज्रि सोदोब बाहायनानै नोंथाङा कन्टेन्ट बांद्राय लाबोनो हानाय नङा। हेरेसमेन्ट एन्ड साइबार बालिं पलिसि, बबेबा मोनसे हेरेसमेन्ट होनाय, सोरखौबा गाग्लोबनाय बायदिसिना कन्टेन्ट लाबोनानै नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ प्रमोट खालामनो हानाय नङा। दा बेफोरो गाइडलाइनफोरखौ मानिनानै सोलिलांब्लानो नोंथाङा जिउआव सासे राफोद इउटुबार महरै जानो हागोन होननानै आं मिजिंथियो। जोबथायाव जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलखौ नायगासिनो दं बिथांमोनखौ
गाव गावनि लोगोफोरनो बेफोर भिडिअफोरखौ बा बे कन्टेन्टखौ शेयार खालामना हो जाहाथे जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेफोर इउटुबनि माखासे इम्पर्टेन्ट गाइडलाइनखौ मोननानै मोजां सासे राफोद इउटुबार जानानै समाजाव गोजोन खौसेथि आरो समाजनि माखासे बेले बेजेखौ जाहाथे होस्रांनो हायो बा फोसाबनो हायो बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि।